Good morning. सिखारबाय ओमफ्राय आंना सनाया दाबो सिखारा नै नुदों सोरना सोरफ्रा बेबायदि खानाय होदेरबा फोजाबा उल्था मोखां जालायना उन्दुयो आरोना सिखारदो दा सिखारा सोर साराय मेगन बेजे होननानै हंख्रगासिनो दङ सिखारखाबावनायनो गाव टाइमा 7था जालांबाय नै फुङाव माब्लाबाबो सिखारा आरोना बे ओंखायनो बिराद दुरबल बिनि देहाया खमैबाबो बे 8टा 9टायावसो सिखारो आरोना सानफ्रामबो ओमफ्राय गारि भारा दंबाल'ना फुङाव सिखारो आरोना फुंनि गारि भारा दंबा जा केसराखा बेयो